दिनै एक्स भलन्टियार फर्सआ 30-35 बोसोर उन्दुनानै मानो सिखारफिननांगौ जाखो बे उपलब्धिखौ दिनै गासिबो बर' जाथिया हारे हिमजिए माने क्रिमि क्रिमि मोनदांजोब्बाय जे बर'फ्रा खेबथाम एकर्ड खालामनायनि उनावबो दिनै बेसेबां क्रिटिकेल पर्यायाव जाथिया माने जोबस्रांफिनलांनो नागिरदों। दा बे जिनिसखौ जों बिराद गाज्रि धरनै नोजोर होबोनांबाय आरो जों स्टाडि खालामनानै नुबाय जे बर'आ थारमाने आल्टिमेटलि जोंनि बर'नाव जे माने गावस्रानाय पलिसि बे गावस्रानाय पलिसिखौ सभिनिस्टफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिसिजों लांबाय माने टुडे टुमर' डे आफ्टार टुमर' माने जाथिखौ जोंखौ माने फोजोबस्रांहैनो आरोखि जाथिखौ जायनि थाखाय जोंनि दा जों सुथुर होनोबा जोंनाव जि माने टेरेबल पलिटिक्स स्टार्ट जाबाय डाइभारसिटि जि आरम्भ खालामबाय तारमाने जों बर'खौ तारमाने खुनु दिन आरो जों खौसे खालामफिननो हानायनि माने लामाखौनो दोनाखसै आरोखि माखासेखौ फैसाजों बोथ्रोदबाय माखासेखौ सोरजोंबा नैबे सेंग्रासाफोरखौ ड्राग्स जाहोनानै नस्थ' खालामबाय दिनै माने नानानथा दल संगठन हिसाब गैयै जाबाय इनडाइरेक्टलि माने बिसिनि फुसिङा गाज्रि गाज्रि जाबाय जाहाथे बर' जाथिया खुनु दिन जाहाथे खौसे जानो हाया जोंखौ माखासे धोरोमजों बोखावनानै होबाय पलिटिक्सजों स्रा स्रा बोखावबाय दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरखौबो स्रा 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 बोखावना होनायनि बिसोर पलिसि लादों आरोखि दा बेफोर जिनिसखौ नुनानै जोङो दा भलन्टियारफ्रा दहाय जोंना चिरांनि आफादगिरिया जेरै बुंदों माबाना निसमानिया बिथाङा होनदों जों बोरायाखै होननानै नाथाय जोङो जोंनि बर'नि जे अलखद बे अलखदखौ नुनानैसो जों माने बैसो जानो बाबाय आरोखि जोंनि जाथिनि इस्युखौ नुफिननानै आरोखि दा जों ओरैबायदि स्रां स्रां नुबाय जे बर'आ 10 बोसोरनि उनाव माने जोबस्रांलांनायनि बिदि लामायाव दं आरोखि ओरैबायदि गाज्रि राजनिति सोबाय माने जोंनाव माने जों दा सिखारफिननो हानांगौआ बिराद क्रिटिकेल आरोखि दा जों सोलिफु सरकारनि सायाव जोङो माने पलिटिक्सआ जेखि पलिटिक्स खालामा जुदि जाथिया फिक्स मोनसे बाउन्डारिनि सिङाव थानायमोनब्ला बा जोंहा पार्मानेन्ट माने सलुसन खामोनब्ला स्टेट खामोनब्ला बेहाय नों माने ए टु जेड वर्स गोलैयो ना बिराद सुपार फास्ट सुपार माने सुन्दर स्टानिं एलिगेन्ट इलेक्सन गेलेयो ना मायो जोंहा बाहाय बुंनांगौ खोथा गैयामोन आरोखि खिन्थु जोङो दिनै सिकुट नङा जाथिया जों जाथिया सिकुट नङा जोंनि कालसारखौ लानानै जों दिनै 8 सिडुलाव मोनलायनाया जों बिसफोराव दिनै रायखांजायोसो माने बर'खौ माने माबा होफाबाय अफिसियेल लेंगुवेज होफानाय जादों मा जादों होननानै बिदि डिक्लेयार खालामजालाबायो बेथ' लासिं सिं खोथा जों नेसनेलाव जों मोनखानाय 8 सिडुलाव जों बे लेंगुवेजखौनो जों दिनै इन्जय खालामनो बावनानै थायो बर'फ्रा बेहाय जोंनि मा भुल जादों जोंनि एवारनेसनि एसे खम जादों आरोखि दा सोलिफुनाय सरकारनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया जों बिसोरखौ बेखौल' खावलायगोन जे जेखि पलिटिक्स गेलेया गेले खिन्थु जाथिखौ फिक्सेसन मोनसे खालामग्रोनांगौमोन आरोखि फिक्स खालामखांनायनि हायाव उनाव बाउन्डारिखौ फिक्स खालामनांगौमोन जातिनि जोंहा आब्रुथिखौ आरोखि टटेलि जोंनि आइडेल जिथु कालसार टालसार फारसेनिफ्राय एभ्रिथिं एजुकेसनखौ लाफानानै जोंनि माने जोंहा बे बर' जाथिया मा माखौ लानानै जों गेदेमा होननानै जोंखौ जों सिनायथि होनो नागिरो आरोखि बेफोर जिनिसखौ बेफोर आब्रुथिखौ सेफगार्ड होनानै जेखि पलिटिक्स गेलेया जों गेले आरोखि खिन्थु जाथि फोजोबस्रांनायनि पलिटिक्सआव हले जों खावलायगोन आरोखि जाहाथे बिजनेसा फैनाङा दा बिसेस करि जोङो दा जेखौ नुगासिनो दं बर'फ्रा जोंनि नुनायाव ओरैबायदि जों नुबाय नेशनेल पलिटिक्सखौ नोजोर होयोब्ला नेशनेल सेन्ट्रेलाव माबायदि खालामनो नागिरदों दिनै इउनिफर्म सिभिल कोड लाबोनायनि खोथा बुंदों दिनै इन्डियानि कनस्टिटिउसनखौ बिसोरो अनेक आर्टिकेलखौ दिनै खालामनानै मावगासिनो दं अनेक आर्टिकेल चेन्ज खालामनो नागिरदों जों खोनाबावदोंसो थारमाने बिसोर इन्डियान कनस्टिटिउसनखौनो सोलायनानै शास्त्रजों सोलिनो नागिरनाय बायदि जों माने खोनादों आरोखि दिनै बनसुआ दाख्लै आन्दलन खालामनो थांबाय बिसोरखौ पारमिसन होआखिसै खिन्थु डेम'क्रेसि कान्ट्रियावथ' जोंहा डेम'क्रेसि भाबै जोंनि गांनाय उखैनायखौ बुंनो थाखाय जोंहाथ' राइट्स दंमोन जोंखौथ' बेखिनि खालामनो बा जोंखौ प्रदर्शन खालामनोथ' जोंनो पारमिसन होथारनांगौ बेथ' खुनु पद्धे बे माने गणतन्त्र देशआव बे जिनिसा डेम'क्रेसि देशआव बे जिनिसा खुनु दिन नङा आरोखि जोंनाथ' राजतन्त्र नङाथ' जोङो 1947आव जों डेम'क्रेसि जों उदां जादों जोंनि मोन्थायफोरखौ जोंहा बुंनो थाखाय जोंहा इन्डियान कनस्टिटिउसनाव जोंनो बिदि फ्रिडम होखादों फान्डामेन्टेल राइट्सखौ जों बिनो थाखाय थ' दिनै जोंनि गांनाय उखैनायखौ जों बुंनो मोनाब्ला जों बेखौ डेम'क्रेसि होननानै मारै साननानै लागोन आरोखि दा बे बिथिङाव जों सिन्था खालामदों दा बेफोरबायदि राजनितिकनि थाखाय जोंनि दिनैनि माबाया दिनैसिमबो जोंनि बर'नि एकर्डआ दिनैसिमबो फुलफिल बा साफिसियेन्ट जाबोआखै
आरो परबर्ती जे दा मुभमेन्ट खालामनो नागिरनायाव जों बिदि होबथा जादों बेहायथ' बिराद गाज्रि जेनेबा जोंनि जाथिखौ सोखावना होनायसो डाइरेक्टलि बिसोर फैया जोंनि मानसिखौनो बाहायनानै जोंनि मानसिजोंनो होबथा होनाय बेफोरबायदिया सोलिबाय थादों आरोखि दा बेखौ जों नोजोर होनाया बेल' जों खावलायगोन बिनिफ्राय जे भलन्टियार फर्सआ गिबिसिन आन्दलन खालामनायाव जों स्टार्ट खालामबोदों उपेन्द्र नाथनि दैदेननायाव दा जोङो बिथांनि नामखौनो लानानै जों दिनै ओंखारफिनदों आरो दिनै बर'नि जेखि दल संगठन जाया बिथांनि नामखौनो सिगाङाव दोननानै जों मावनो ओंखारबोयो दा बिथांनि आइडियलजिखौनो होसोनानै बिनि इनकमप्लिट माखासे ड्रिमखौ आरोखि इनकमप्लिट ड्रिमखौ जोङो मावफुंफिननो होननानै जिहेतु मोनसे समाव जोङो बन्डेडमोन जोङो समायखिरा लाबोदोंमोन जे बर' जाथिखौ जों गमामायैनो जोंनि रायजोबो दागोन जोंनि बाउन्डारिबो जों फिक्स खालामगोन होननानै बिनि थाखायनो जों उपेन्द्र नाथ ब्रह्मनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जों जेखि खस्थ' मोना जों बे खस्थ'खौ सहायनानै दिनैनि दुंहाव बारहावा बा जोंखौ गेब्लेहोनाय जे राजनितिक दं जों बिथांमोनखौबो खावलायनानै रायलाय लास्ट टाइमनि थाखाय खेबसे बर' जाथिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे डेम'क्रेसि भाबै जों जि मुभमेन्टखौ खालामनो नागिरदों जोंखौ बांद्राय होबथानो नाङा जोङो बन्द' सन्द' खालामनाय बुग्लुं सुग्लुं लानानै सिलाय थिलाय लानानै गनद्राय गनसि लानानै जों बेबायदि खालामनो नागिराखै जोङो जास्ट जों माने डेम'क्रेटिक भाबै जोङो प्रदर्शन खालामनो नागिरदों जोंनि माने मोननांगौआ जों दासिमबो मोनाखै जोंखौ फुलफिल खालामनानै हो जोङो इन्डिजिनियास पिपल अफ इन्डिया बे हिसाबै जोंनि मोनथायखौ फान्डामेन्टेल राइट्सखौ बा जोंनि ट्राइबेलनि जि मोनथाय दङ कनस्टिटिउसननि आन्दाराव बेफोर मोनथायखौ जोंनो हो जोंनो जे 6 शिड्युलखौ जोंनो हगारखानानै होबाय जोंनो 6 शिड्युलखौ इन्जय खालामनो हो बेफोरखौ जोंनो मानो होबथा खालामदों दा बिनि थाखाय बिराद गुरै खावलायनाय आरोखि दिनै नैबे जिनिसखौ जों नोजोर बोनानै नुनो मोनदों बनसुआ दिनै बर' जाथिनि इस्युखौ लानानै ओंखारबोनायाव दिनै पुलिस मिलिटारिनि बिदि प्रब्लेमखौ मोनबाय थायोब्ला दिनै बनसु बलिते बर'आनो आबसु बलिते बर'आनो जेखि दल संगठन जाया बर'खौ लानानै जे खिन्थु थांखिया बयनाबो बे मोनसेयानो बर'खौ जों मारै गोख्रों खालामलांनो हानो दा बनसुखौ जिबायदि अयथासार खालामनायखौ नुदों जों गाबोन भलन्टियार फर्सआबो जों मालाबा प्रग्राम लानायाव जुदि जोंखौ बे बोराय बैसोआव जोंखौ गाबोन बुग्लुं सुग्लुं खालामोबा जोंनि फिसाफ्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि फिसौफ्रा बिसिनि थैया उन्दुनानै थागोन नामा गरम जानायनि मोनसे चान्स दं दा गतिके जेनेरेसना जुदि मारैबा खर'आव बिग्रायखांनाय फैब्लाय बे सिचुएसनखौ सोरबा हमथानो हागोन स' गतिके गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनो डेम'क्रेसि भाबै मुभमेन्ट खालामनो सुबिदा होयो जों बेखौ खावलायगोन आरोखि उद्देश्यआथ' हारिनि थाखायनो जों लानाय जादों थांनाय 1989 मायथाइनि 21 एप्रिलाव बे जायगायावनो दावहा नांनानै माखासे बिर जोहोलावफ्रा थैलांदों दा बे बिर जोहोलाव थैलांनायनि मार्टियार्स स्टाम्पखौ जोङो गायसननो हादोंमोन बे गायसननायनि बेलायाव बेखौ एसे आलाय सिता एसे अजतन जोथोन लानो हायि बादि जोङो जोंनि नोजोरावनो नुनो मोनदों बेनिखायनो जोङो दा जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय बेखौ साफ्रोमनिबो मतामत लालायनानै गोसो गुदुङैनो जों दिनै बे हाग्राखौ एवस्रांदों आरो इयुनाव बे फैबाय थानाय आसाम मालानि लामाया जोंनि बे मार्टियार्स स्टाम्पनि गुदिजोंनो लाबोदों दा बेखौ जोङो सेफटिं खालामनांगौनि पजिसन सफैबाय एबा बेखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों सेफटिं खालामनाय जायो नायबले एसे माबा मोनसे मोजाङाव फोसाबनानै दोननो हायो हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बिथांमोनखौ जाहाथे जोंबो मोजाङै मोजां सिबिलांनो हायो आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसनफ्रा गावबागाव जायगानि मार्चार्स बिथांमोनखौ मान सनमान होनानै हारिनि अलखदखौ जाहाथे रैखा खालामनो हायो बेखौबो आङो दिनैनि गेजेरावनो आं खावलायहरबाय बा बुंहरनाय जाबाय लोगोसे बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय जे जिउ बावलांदों
मानि थाखाय जिउ बावलांदों बेखौ जोङो साफ्रोमबो बर' हारियानो मिथिजोबो दा बिथांमोनखौ जे मान होनो रोङाखै बे मोनसे जोंनि दुखुनि गोनां बाथ्रा एबा जोंनि अबहेलानि बाथ्रा बेखौ जों बुंनानै लानांगोन बेनिखायनो मोनफ्रोमबो जायगायावनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जाहाथे बयबो हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मानसिफोरखौ जाहाथे जोङो सिबिलांबाय थानो हायो आरो बर' हारिखौ इउनाइटआव लाबोनो हायो बेखौ मिजिं थिनानै जों दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादों। बै समावहाय बिथां दावहारुमोनहा बोरैहाय मुंख्लं जायामोन बोरैहाय जिउ गोमानो गोनां जायामोन? बे समाव 1989नि 21 एप्रिलाव जि सिटुएसन जादों जोंनि बे जायगायाव CRPफोरजों जि धरननि दावहा नांनांगौमोन बे रोखोमनि सा सुबिदा मोनैयाव जोंनि बे माखासे जोहोलावफोर बेवहाय डाइरेक्टनो 6 जना स्पट डेड बेवहाय आरो गुबुना दाब दाब जायगायाव जालांदों जोंनि निसिमा बासि हिसाबै दा बिथांमोना दावहा नाङैनो गावनि जिउखौ बावलांदों बर' हारिनि थाखाय। बिथांमोननि मुङा मा मा? बिथांमोननि मुंखौ आङो फारिनो बुंलांगोन। मुंख्लं रेन्जन बसुमतारी, कामेश नार्जारी, जिस्केल बसुमतारी, मुंख्लं दाबाराम नार्जारी आरो मार्टिन मुसाहारी आरो टेफ्रा सुमफ्राम हारि बिथांमोना दावहा नाङैनो जिउखौ बावलांदों। जितु बै समावहाय बर'नि आन्दलनाव निसिमा बासि हिसाबै नोंथांमोनहा माबायदि बाहागो लाबोदोंमोन माबायदि दावहा नांबोदों? बे समावथ' मा होननानै बुंबावनो जाय जेरै मोनो एरैनो माने हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै बयबो गोसो गुदुङैनो बारसोमदोंमोन नाथाय जेबो राहा लामा मोनैयाव जोङो समय बिसेस माने बुग्लिलांजादों बा रेप जालांदों आरो खायसेबा माने बुथार जालांदों बेबायदि आला सिथा हिसाबैनो जोङो दावहाखौ दावहायाव बारसोमबोबाय थानांदों एबा बेबादिनो जोङो मेनटेन खालामबोबाय थानांदोंमोन आरो